हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसोरखौ सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थालायबाय नोंसिनिसिम। लोगोफोर, अननानै जायफोर मोजां मोनो आंनि भिडिअखौ दिनैबो दसेब्लाबो सम दिहुननानै नायना होदोलाय। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं मा देखायलांनो हायो नायलांबाय थादोलाय। आरो लोगोफोर, दिनै आं बेरेफुंजानि मानि थाखाय खर' लोबनानै दुगैनानै रेडि जादों होनोबा, आङो दिनै ओंखाम गोरलै एसे होनो नागिरदों। लोगोफोर, ओंखाम गोरलैनि प्रसाद एसे होनो नागिरदों। फार्स्ट ओंखाम गोरलै जाजेनगोन नालाय, बेनि थाखाय ओंखाम गोरलै प्रसाद होनो नागिरदों। आंहा दिनै बिस्थिबार नालाय ओंखाम गोरलै होननानै आङो दा रेडि जादों। आरो लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो, बिदिबा बारा गोलाव खालामाजासे थुदो। बिदिब्ला बेवहाय नै आङो प्रसाद गासिबो रेडि खालामनानै लाखाजोब्बाय। लोगोफोर, नैबे आङो प्रसाद हानानै लाबाय आरो नै लागायथ'वाखै, हानानै लाखाबाय। नैबे मालिपपखौ गथासो होगोन नालाय, ओमफ्राय जिरनानै लाखाबाय आरो आङो बेखौ। ओमफ्राय आङो दा होनो लाहार फाहार खालामसै आरो। ओमफ्राय नैबे ओंखाम गोरलै बहग संबाय लोगोफोर, बियो ओंखाम गोरलैनि बहग, बियो नै बे आरो ओंखाम गोरलै, माइरं गोरलैनि बहग। ओंखाम दोआवनो लागावना होबाय, ओंखाम दोआवनो संसै होननानै। बेखौ दा होनोसै आरो आङो। गासिबो रेडि जाखाजोब्बाय, आङो मावनानै लाखांजोबखाबाय। बाथौ थाथौ गासिबो लिरस्रांजोबखांनानै साफा खालामनानै लाखांजोबखाबाय आरो आङो। नै बाथौखौ लिरखांबाय। जाला आंना बाथौआनो बोरायथारबाय। फागुन मासावसो दुमनाय जायो, दाथ' दुमथ'वाना। फागुन मासावसो शिबरात्रियाव दुमनोसै। आइ आफामोननाव एसे गाबख'नानै लानोसै आरो। नै आं जेबो मावनो मोनासै दिनै खामानिखौनो। जि जोमनाय ओरैनो दंलाजोबो। फिसालाया फरिखायाव थांदों। गस्लाफ्रा नुवाखै नों, खुनानै अबाव गारलाबायनानै गालांदों। दाहाय माबानोसै आरो आङो, आंनि खामानिखौ मावग्रोनानै लानोसै आङो। बिदिबा लोगोफोर, प्रसाद रानग्रोनोसै आङो। आं होखांनानै लाबाय नै लोगोफोर, होखांबाय, खांनोसै। होखांबाय। नै आंना प्रसाद जाग्राफ्रा, आमोखाफ्रा जोंना। आं खांग्रोनानै लानि, गल' गाला जाथारबाय, बेस्राफोर जानो लुगैबायनो। प्रसाद रानबाय, प्रसाद। नै जोंना प्रसाद जाग्राफ्रा। Hah? Mama jiri hura kala. Hah? Hah? Tawa hula nubo. जादो जोंना ओंखाम गोरलैया नंगौ, बेनो ओंखाम गोरलैया जोंहा बेनो आरो जादो। गाइखेरनि ओंखामब्रा, नोंसोर सङा? किसमिस। जाहैदो दे। जाबाय नै आंना प्रसाद जाग्राफ्रा बहग दहग रानखांजोब्बाय नालाय आङो। बा बहा थोलायबावा आरो, बहगखौ हानदेरना लांबावबाय। जादो दे। माबायदि, थावदोंना थावाखै? गोथाव जादों। सिरा मोदायनि सिगांथ' साखिनो मोनाना, ओंखायनो थावदोंना थावाखै नोंसिनाव सोंदों आं। जादो। गाहाबो लोगोफोरजों नङाबा आं खहाबथारानो आरो मा, ओंखायनो लोगोफोरजोंसो जाबाय। आंना खामानिया जोबथ'बाय आरो लोगोफोर, मानसिफ्राबो थांस्रांजोबथ'बाय। मानसिफोर एसे गिदिरफोर फैबावदोंमोन नालाय, ओमफ्राय बेहाय होनायाव एसे गोबाव जाबाय आरो। ओमफ्राय नै दा जोबस्रांथ'बाय। ओंखामबो जाखांबाय आङो। दिनै मिरामिसखाबो, ओमफ्राय जेबो गैया। ओंखाम गुदुं गुदुं मुला एवनानै जाबाय आरो। ओमफ्राय आं दा मोसौ खाहैनोसै दासो। दिनै बेलासि लायथारबाय मोसौ खाहैनाया। बिदिबा आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर। सोर माबायदि नुखो आंनि भिडिअखौ, दिनैनि भिडिअखौ नायनानै लाइक हो, कमेन्ट खालाम। आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला अननानै प्लिज
साबस्क्राइब खालामनानै गालां बेल आइकनावबो थुनानै हो लोगोफोर। बेनोसै आं दिनैनि भिडिअ'आ माबा होननो नागिरो माबा होनफ्लाङोहाय खुगाया। नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बिदिबा लोगोफोर।